गिबियावनो नोंथांमोननि बे चेनेलखौ हामग्लायनाय बावबाय। पलिटिकेल हान्जायाव फैनायनि मेन उद्देश्यआनो जाहैबाय पिस, गोजोनखौ हास्थायनानै फैदों। बेखाय दिनै बिटिआर खुंनाय मानगोनां CM प्रमद बर' सारनि दैदेननायाव जिबायदि गोजोन थासारिया फैदों, बे गोजोन थासारिखौ नोजोर बोनानै जों पलिटिकेल हान्जायाव फैनायनि उद्देश्यआनो जाहैबाय जोंहा पिस। जों दिनै 174 जन UPPL हान्जायाव जइन जाबाय आरो पलिटिकेलि भाबै जों खामानि मावलांनो थाखाय दिनैनिफ्राय आवगायदों। ज' खामानि मावलांनांगौ, हारि बासियाजासे मोजां मोनसे परिबेसखौ जों BTC हालामाव लाबोनो नांगौ। बेखायनो बिथांमोनाबो फैदों आरो गोदाव सोराव बेबायदि सानलाबायनानै जोंनि समाजखौ जों फोसाबनो हाया। बेखायनो खौसे जानानै जिहेतु UPPL हान्जायाव दोलो मानसिफ्रा जइन जादों, बेफोरबायदि जइन जानानै मोजाङै खामानि मावदों। थांखिनिफ्राय दोरोदनायनि खुनु प्रश्नआनो फैया, जिहेतु बिथांमोना जि सिन्ताखौ खालामदों। माने आं आवगोलबो बुंदों आरो दाबो बुंगोन, माने सानाव नुब्रबनाय सिमांखौ जोङो मोगथां खालामनो नाजायोब्ला बे मालाबाबो जाफुङा। बेखायनो जोङो जि सिन्ताखौ लानानै सावरायदोंमोन, जि सिन्ताखौ लानानै जोङो जोंनि लाइमोनफोरखौ, जोंनि केडार्सफोरखौ जोङो गावबागाव लाइफखौ एक्सप्लइट खालामना होआजासेनो गोजोन थासारिखौ लाबोनो जों मोनसे थांखि लादोंमोन। बे थांखियाव जों दिनै सफैबाय आरो बेखौनो लानानै जों आवगायलांगोन। बिथांमोनहाबो फैनानै मोजां समाज बासियाजासे मानसिनि थाखाय खामानि मावफैदों। फैबाय थानायाव सोमोन्दो जानायखौ लुबैदों। जेब्ला संग्रामावथ' दङमोन अब्ला जोंनि मावनाय दांनायफोरा जुदामोन। दा पलिटिक्सआव फैबाय। पलिटिक्सआव फैनाय लोगो लोगो जोंनि मावनाय दांनायफ्रा बा खामानि मावनाया जों जुदा रोखोमै मावलांनो गोनां जागोन। बेयाव गुबुन बिभिन्न जाथि जनगोष्ठीफोरजों जों गोरोबनानै जों खामानि मावनांगोन। आं बेखौ जों रोंजोबाब्लाबो जों गुबुननियाव एडभाइस लायै जों सोलिलांनांगोन। दा बेखौ आंनि बिबेकआ सिन्था खालामो। बे रन्जन दैमारि सारनि खोथाखौ लानानै गोबां मानसिया पलिटिक्स खालामो, खिन्थु आं सिदाहै बुङो, बे आयेननि बन्दियाव दङ। आयेना जि लामाजों लाङो, बे लामाजोंनो बिथाङा गनांगौब्ला गगोन। आरो बेखौ बिटिआर सरकारा जिबायदि नारसिनदों, बिनि जानानै जि खामानि मावदों, निस्सय बे सानसेबाबो गगोन। जोंहा फोथायनाय दं सानसेबाबो गगोन। बेखाय बेखौ लानानै जे जोंनि गेजेराव सावरायलायनाय, दुसिलायनाय बे फैनाङा। सानसेबाबो बिथाङा मावगोन, बेखौ आंनिफ्राय आं आसा खालामो। सना रुफा आरो हिरानि जुवेलारि गाननो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। दासान्दि फुजा बोथोरखाय खम बेसेनाव फानगासिनो MSCB जुवेलार्सआव सना रुफा आरो हिरानि समायना रमायना जोंख्लाबनाय जुवेलारिज। MSCB जुवेलार्सआव मोननो हागोन राजकोट जुवेलारि, कास्टिं जुवेलारि, कलकाता जुवेलारि, मेसिनजों बानायनाय जुवेलारि आरो आखाइजों बानायनाय जुवेलारि। लोगोसेनो हाबा हुखायाव गाननो थाखाय सना आरो हिरानि समायना जुवेलारिसफोरखौबो मोननो हागोन। MSCB जुवेलार्सआनो दं क'क्राझार सहरजों नांजाबनाय क'क्राझार रेल गेटनि साखाथि वार्ड नं 5 बिबेकानन्द पथआव। MSCB जुवेलार्सजों थोंजोङै जगाजग खालामनोबो हागोन 9954273079 जानबुं अनजिमायाव।